बियाबाव जिहेतु भटिं जागासिनो दङ दा नोंथांनि जे मोन्दांथि बेयो बोरै दा मोजाङानो आं दा जेसेबां पुलिं सेन्टारफोराव बेरायबाय दासिम आं 16तासो पुलिं सेन्टार बेरायबाय आरो बेयाव खोब शान्तिपुर्नभाबै बिथांमोना भट होगासिनो दङ आरो आं दिनै बिथांमोना जिबायदि उत्साह लानानै थुलुंगाखां गोसो लानानै भट होनो फैदों निश्चय बेनिफ्राय हमदांनो हायो जे भटआ आंनि फारसेनो थांगासिनो दङ फैगासिनो दङ आंनि जिहेतु नोंथाङाबो गावनि भटखौ फुङावनो होबाय दा फुङावनो होबाय आंनो आंनि सेन्टार पर्ब उसुबा सेन्टाराव आंनो होजेनबाय आंजोंनो उद्बोधन जाबाय दा जायखिजाया नुदों रायजो राजाफ्रा निश्चय एसे दिनै बुजिखांबाय दिनै बिथांमोना जोंनि ट्राइबेल माहारिनि जोंनि बड' माहारिनि गासै बाथ्रा आरो लोगोसे बिटिसिनि जिथु आन्सलिकताबाद बेफोरखौ रैखा खालामनो सांग्रांथि जादों आरो बेबायदिनो गोसो गुदुं लानानै भट होनो फैदों आरो बेयाव निश्चित जे आंनि फारसेनो बांसिन भटआ गोग्लैनानै आं देरहासिगोन आरो आं बुंनो हागौ जे दिनै आंनि जिथु राइभेल आंनि जिथु माने कन्टेस्टेन्ट केन्डिडेट बिस्वजित दैमारिखौ आंथ' 80,000 भटनि मोनखागोन 80,000 भटखौ आरो बिथाङा हयथ' माने 30-40नि गेजेरावनो थानो हागौ बिथांनि माबाया थ' डिफारेन्सा जाहैगोन 40,000 बै जे माने भास्ट डिफारेन्सनि खोथा मानि थाखाय माने जाथावना बियो दा बे मोनसे फार्स्टआ जाहैबाय आं जाबाय बेनि माने स्थानीय आंनि न'आ पानेरि समस्तियावनो बिथाङा दिनै गुबुननिफ्राय फैदों बे मोनसे नाम्बार 1 पइन्ट आरो दिनै बिस्वजितआ बर' माहारिखौ थगायनानै बिथाङा UPPLआव थानायावबो जेबो आपत्ति गैयामोन बा BPFआव थानायावबो जेबो आपत्ति गैयामोन खिन्थु दिनै राष्ट्रीय दल BJPआव थांनायखाय बर' माहारि लोगोसे BTC बासिया जोबोद दुखु मोनदों दा बेनि फोरमान हिसाबै बिथांखौ प्रत्युत्तर होनो बिनि फिननायखौ होनो नैबे इलेक्सनखौनो नैबे बिसायख'थिखौनो थिग खालामना लादों आरो बे हिसाबै बिथांखौ बेयाव जिकुनु प्रकारै फेजेननानै बिथांखौ माने मोनसे थोंजों फिननाय होनो दिनै रायजोफ्रा साखाफारा जादों दा ओंखायनो बेखायनो आंनि देरहानाया निश्चित जाबाय रोखा जाबाय आरो गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव UPPL सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर क'क्राझाराव कालचार कमप्लेक्स कम सेन्टार अफ एक्सिलेन्स लुफुंनो थाखाय मावबिथांखि लानाय जायो फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय UPPL हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि